যিটো আমাৰ ভাৰত ৰত্ন ভূপেন হাজৰিকাৰ প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰিবলৈ গৈ আছোঁ। আকৌ ওদালগুৰিত दिनैनि सानाव नोंथांमोना नुबाय जे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव जोङो मोननै जायगायाव साथाम गेदेमा सुबुंनि मुसुखा बेखेवनाय जादों। बिन्नाकाटायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मजों लोगोसे अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बिथांमोननि मुसुखाखौ जों बेखेवखांबाय, मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा। आरो दायै जोङो नैबे गसाइगावनि जे हार्ट, बे मोनसे जायगा, बे जाबाय सारियालिनि बे साखाथियाव मोनसे फिसा पार्क दङ। बे पार्कआव जोंनि बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दा जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेखेवबाय। दा बेजों जोंहा बे ओनसोलनि गासिबो बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनै गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा गायसननांगौनि सार्थआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिभ एन्ड लेट लिभ बे स्ल'गानखौ लानानै बिथाङा अहिंसानि नितिजों जोंनि रायजो राजाफोरखौ बे जांख्रिथायनायाव बे बाहागो लाहोदोंमोन। आरो थारैनो जोङो फैयै फैयै दिनै मोनसे स्टेजाव सफैबाय जे बिथांनि बे सोमावसारनाय बा नेतृत्वनि गेजेरजोंनो जोङो नुबोदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अहिंसानि नितिजों सोमावसारदों, बेराफारसे जोंनि जोहोलावफ्रा माखासे हाथियार लानानै सोमावसारदों। दा बे मोननै सोमावसारनायनि गेजेरजों जोङो लास्टआव नुबाय जे थारैनो जोङो हिंसानि लामाजों थांब्लाबो जोबथारनायाव अहिंसा नितियावनो जों फैनांगौ। आरो भारत बादि मोनसे गणतान्त्रिक हादोराव जोङो सावरायलायनायनि गेजेरजोंसो मोनसे सुक्तियाव जों फैनो हायो। दा जोङो बिएसि, बिटिसि आरो बिटिआरखौ मोननो हाबाय। आरो बे मोननायनि गुदियावनो दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि सान्थौ आरो सानस्रि। आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ दिनै जोंनि गासै बे खालि बर' हालाम एबा जोंनि आसाम बेल' नङा, सारा भारतबर्षआव दिनै सिक्रिथि होदों। थारैनो बे सासे गेदेमा सुबुंमोन। आरो बे जुदि बर' माहारियाव जुदि उजियाबालानो गुबुन माहारियाव उजियोमोनब्ला बे भारतबर्षनिनो सासे मुंदांखा सासे सुबुं जागौमोन होननानै गोबां मानसिया बुङो। मानोना बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया बिराद स्पस्तमोन जे जोंखौ थांनानै थानो होनायजों लोगोसे गुबुनखौबो थांनानै थानो हो, एबा गुबुना जेरै थांनानै थागोन जोंखौबो बे रोखोमै थांनानै थानो हो। बे गेदेरथार मोनसे स्ल'गानखौ लानानै बिथाङा आवगायनानै दिनै बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव नैबे सारिसिम गायसननायाव बिथांमोना दिनै जोंखौहाय बे लामाखौ होबोदों। दा बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै खालि बर' हारिनिल' सासे मुंदांखा सुबुं एबा जोंनि बर'नि बिफा जानानै थायाखै, बे जोंनि हादोरावनो सासे मुंदांखा सासे सुबुं जाबाय। जाउनाव नोंथांमोना दाखालि नुबाय जे 1 मेयाव जोङो गोदान दिल्लीयाव कैलास नगराव कैलास कल'नियाव बेवहाय जोङो मोनसे लामाखौ बिनि मुङै दोननो हानायजों लोगोसेयै मुसुखाबो गायसननाय जादों। आरो बेखौ भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसेयै भारतनिनो न'खर मन्त्रि जाय बिथां अमित शाह बिथाङा गावनो नुजाथिनानै बेवहाय प्राइम मिनिस्टार नुजानो हायाखैबाबो न'खर मन्त्रिया नुजाथिनानै जेरैबायदि सिक्रिथि होबाय, लोगोसेयै आसामनि जे chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथाङाबो जे बे गोथेर एबा गोथार हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हारिखौ जे सिक्रिथि होबाय एबा बड'फाखौ जे सिक्रिथि होबाय, बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर बाथ्रा। आरो लोगोसेयैनो आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे गेदेमा सुबुंफोरखौ जोंनि गेजेराव गोथां महर होनो थाखाय आरो इयुन जोलैया जाहाथे बिथांमोनखौ अराय सिबिलांनो हायो, बिथांमोननि जारिमिनखौ मिथिलांनो हायो, बेफोरबायदिनो जोङो मुसुखाफोरखौ गायसनलांगोन। आरो बेबायदिनो दिनै जोंनि गसाइगाव नैबे टाउननि गेजेराव जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बा बड'फानि मुसुखा गायसनबाय, बे जोंनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय जोबोद बे मोनसे गोसोखांथाव हाबाफारि।